Hello everyone. बयबो मोजाङै दङ ना माने आं दिनै दिंखिया खानो हायदों आरोना हारसिंनो दा नोंसोरो भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो भिडिअखौ आं दिंखिया खानायखौ हेलौ उनाव खानो फैदों दिंखिया फिसा फिसाथार आरोना हारसिंनो खानो हायदों नायफिननो दङ गोजा मोसौ गासिबो दिंखिया खिरखासो जाबाय जानो ओंख्रि गैया नालाय बेखायनो दा मोनायाव बेखायनो हारसिंनो खानो फैदों फंबायखौ लिंदोंमोन फंबाया फैयासै आमाइनि फिसाला आरोना दा हारसिंनो थागासिनो हाग्रायाव गियोबो रंगिना लाहानि न' आदिबासिफोरनि न' आरोना रंगिना लाहा अमा फिसिदों हैयाव खाखांबाय दायो न'आव थांसै आरोना दिंखियाखौ बुरजा मोनखाबाय जानो थाखाय 7 मानसिनि स' दायो न'आव थांसै नै दिंखिया बुरजा मोनबाय रंगिना लाहानिथिं थांसै दरजायाव खेवनांगौ न'बो नायदो इसा रंगिना मा खालामदों ए हा नै दिंखिया आंबो खामुखैदों ओंखायनो दिंखिया खाफायदो मा हिलाय नै हि दादों मालाय हा सिमसानि जोमग्रा हि ए आखाइ सुना आङो गोथौ दैया हा जावफोर सावना होवा न' लुफायबा स्रां जासिगोन हा नै फेंखा सोंखाबावबाय आरो ओमफ्राय इयाव मा गायदों आमाय इयो मैस्था रोजाद्राय जायाखैना मालाय मैस्था गायदों हांसो हानो दायो साहा बाला लांफैगोन दे अमा बेदरजों जानो नै आंहा दिंखिया हा मोनसेया गसिगोन बारि गोजा इथिंबो नै जाहैनो नङा ओमफ्राय दा आङो न'आव थांबाय थादों स' बिदिब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होगोन स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय